नाखौ। जोंहा दिनै नाखौ भाजा जानोसै। ओइ मागुर ना सिंगि नाथाय नै। दा सोरनाव जादों भिडिअ बानायदों आङो। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, दासान्दि मोजाङैनो दङ। दायो नै दालि ओंख्रि संनो नागिरदों। दालिखौ सोमनानै दोनखाबाय आङो, ओमफ्राय बेयावनो संगोन आरो। दहाय फुङाव आइया आलु एवदोंमोन, दायो बेनि थावजोंनो आलुखौ बोखारनानै एवनोसै। ओमफ्राय एवनानै बावनो आङो मैथाजों दालिजों संबाय आरोना। ओमफ्राय नै दायो गेन्द्राया स्कुलनिफ्राय फैनानै सिंग्रा लाबोनायखाय आइजों आंजों साहाखौनो लोंसै होननानै साहाखौनो फुदुंबाय आरोना आङो लोगोफोरनो। स' दायो आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर, जानलाब्लासो जाबाय लोगोफोर भिडिअआनो। साहा सिंग्राजों गुदुं गुदुं नांबावगौबा गेन्द्रा साहाखौ नै। ओमफ्राय दहाय आइया ना सानायखौ नायदोंमोन आरोना। ओमफ्राय दाख्लै आं मोनसे भिडिअ होदोंमोन, जोङो ना सानाय ओमफ्राय ना गुरहैनाय। ना गुरहैनायावदि मोनसे दैयाव थांदोंमोन, आइया हारसिं जे सानायखौ नायदोंमोन, ओमफ्राय लाबो नायनो हायाखैमोन आरोना दै गिदिरखाय। ओमफ्राय मैया दै राननाय थांफिननानै ओमफ्राय बे नाखौ मोनबोदों आरोना। ओमफ्राय नै बेबो नाया दिनै जाया नालाय, बेखायनो सोनानै दोनथ'बाय आरोना, गाबोन जागोन। ओमफ्राय मोनबावदों आरोना मासे मागुर ना सिंगि होननांगौथाय सिनायलायलाङा। नै नायदो दायो मासेबाव, नै बेनो आरोना मासेया। ओमफ्राय दायो बेयो गोथाङैनो दं आरोना। जोङो दाख्लै ना गुरनायाव आइया नायनायाव नाखौ नायनो हायोबा बे जे सानायखौ, ओमफ्रायो नायनो हायाखै नालाय आइया अखानायै फुङावनो नायदों आरोना। ओमफ्राय दैया रानबायमोन, मोनायाव अखा हायाखैमोन नालाय, ओमफ्रायो बेयाव मोनदों आरोना। बेखौ नांनानै थादों नामानो मानैसो गलांदोंनो, गिदिर गिदिर गलांबावदों जाहैदों। ओमफ्राय बाखि आरो सेवदोंनो, ओमफ्राय बेहा गोथाङैनो दंमोन आरोना, बाखिया गलांदों जाहैदों। जोङो ओइदिनखालि नायनो मोनबा एसे मोजां जागौमोन आरोना। ओमफ्राय दै गिदिरथार नालाय आइया नायनो हायासै। ओमफ्राय अखानायै फुङाव नायबाय आरोना दै राननायखाय, ओमफ्राय नै बेखौ मोनबोबाय। सानासै आंहा दहाय 2थासोआवसो जि सुदों आरोना। ओंखाम जाखांनानैसो, ओंखाम जाखांनानै बिदिनो 2:30सोनिफ्रायसो सान्दुं दुंदों नालाय। ओमफ्राय जियाथ' दाख्लैनिफ्रायनो सुनो मोनाखैमोन नालाय, दहाय 2:30याव ओंखाम जाखांनानै सुदला सुदलि सुदला सुदलि होबाय, एसे रानजोब्बायानो। नै फुजाबो होखानोसां। आइमोनहा ना सानो थांलायबाय आरोना, मामिखौ लांफादों, मामिया थांफानो गाबनानै थांफाबाय आरो। ओमफ्राय आङो दहाय दुगैखांखादोंमोन, जि सुखांनानै फुजा होनोसै आं दायो थाब थाबनो। साना हाबाखै हाबनाया, थेवब्लाबो फोसाबनानै दोनखानोसै आरोना। नै आंना मैथा बांगाला नैबेनो, मैया ब्रयलारजों जानाय मैथा बांगाला नैबेनोमोन आरोना। ओइयावबो फांनै दं। बिबैजों ना सानायाव थांफानानै मेथाइ जाबोलायबाय बियो। इलेभेन जादों ने, वाव इलेभेन। आयौ हा, खारदो खारदो, खार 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 खार। ना सानायाव थांफादोंमोन ना बिबैजों। सादों। जोंहा दिनै नाखौ भाजा जानोसै। अखानायैनि भिडिअ आरोना। ओमफ्राय मैयानि नाखौ बोराया सायखांबायबो, एवनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय आं बिथिं फ्रिज सुगासिनो, सुखांबाय ओमफ्राय सोखांजोब्बाय। दायो नै माल माथा सोनायनि फारि जाफिनलायबाय आरोना। आङो भिडिअ लाबाय थायासै, फिसाजो जा डिस्टार्ब खालामो आरोना लोगोफोर। सानसुनि ओंख्रि जालायबाय लोगोफोर। नै बियो अमा बेदर आरोना। आइमोनहा बाबामोनहा बाजाराव थांदोंमोन, दिनैथ' रबिबार बाजारमोन नालाय। ओमफ्रायो आइमोनहा बाजाराव थांनानै बेदर लाबोबाय, ना एसे लाबोबाय आरोना। नै ओमफ्राय मैथायाव माखासे होबाय। ओमफ्राय बोराया मैथायाव होनाय नाखौ जाया नालाय, ओंख्रियाव होनाय नाफोरखौ जानो बायो बोराया, बिदि भाजा जानो लुगैयो आरोना। ओमफ्राय बाखि मैथायाव होबाय आरोना। ओमफ्राय जोंहा आइनि बिनानाव आइबो दङ आरोना, सासे बाजाराव फैदोंमोन। ओमफ्राय आइया लाखिबाय आरोना ओंखाम जालांदो होननानै। ओमफ्राय दायो मोनखांजोब्बाय, आं खुरसै। आइमोननो खुरग्रोबाय, जों दायो जानोसै। ओंखामा दासो मोनदों। नै बिथिं खांख्राइ बाथोनबो दंबावोमोन लोगोफोर, बोराया खांख्राइ बाथोनबो देबावदोंमोन आरोना। ओमफ्राय ओंख्रिया जाबाय जोंना मैथाजों नाजों, ना भाजा, अमा बेदर भाजा, खांख्रिखला भाजा, ओमफ्राय बेनिफ्राय खांख्राइ बाथोन आरोना लोगोफोर। टेस्टि टेस्टि जाखाबाय जोंहा दिनै, लुगैनाङा दै लोगोफोर। जादो दा सोरनाव जादो भिडिअ बानायदों आङो। दे मोजाङै जादो। आं जाया, नों जा दे। आं जाया, नों जा। ओइ लोगोफोर जानोबानो आं हालाहाय। गावनि ओंखामखौ लोगोफोर जानोबानो। दे मोजां जा, नङाबा नोंनि लोगोफोरा नोंखौ गाज्रि होनगोन। मनालिया मोजां ओंखाम जाया होनगोन। दायो जागोन आं। एसेल' जाया आङो। एसेल' जादो, एसेल' जादो होनगासिनो आंखौ। आइमोना जाखांबा जोंहा जानोसैलाय आरोना। बोराय बुरै फिसाजो बिथिं जाखाबाय नै बिबैमोनजों। गोथाव मैथा ओंख्रिबाथाय मालाय जि गोथाव मोनो। यार बारा जायाखै नेमन आबैया गैला, जाखांबाय। जायाखै। अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय जोंहा आइया फुङावनो उथिनानै ना गुरनानै लायदों आरोना। ओमफ्राय जि मोजां मोजां नाथुर मोनबोदों नै, स्र' स्र'नो जि मोजां मोजांखा नाथुराबो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै, बाय बाय।